जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि बे मुलुगा थामे मा बाजे सिथ्लाफोर साबसिननानै ओंखामा जाननानै हो नानि बाबुमोना कलेजाव थांनांगौ जों मोनसे जायगायाव थांना फैनि दे नानि दैमु मानो आफा जों थांना फैनोसै आइदे दे दा नों दा मोजां ओंखामासो जालांदो दे थादे दे लाबो आनै आं सिमनि नों दो दख्लाफोरखौ मानजिहैथां नाङा आनै फरायनाङा होमबा नोंहा फरायखांबाय आंहा हर खोमसियावनो सिखारनानै फरायो आं नाङा आनै एसे दो दख्ला मानजिनोलाय मा बेसे गोबाव नांगौ दानो जागोन हरना बे एसेखौ आं सिमसै दा बोरैबा नुफैनानै आइखौ रायजानोसै आरो नों आनैजों नुफैया बिसोरो नायगोन होनबा अख्रियानोलाय दैमु फरायनाय गारनाय माथो सिननांगौ जाखो सुखांनानै फरायहैफिनसै आंहा फरायहै माबार देनां फरायनानै पास जायाब्ला मोजां न'मानि गोब्राब जागोनलाय बराद थाब्ला मानो मोना जानो अबयसे नोंनि बरादा गोजोंखा नोंनिया खोमसि आरो जिउनि जारिमिना जायनि खोमसि बिनि बरादा बोरै गोजों जानो हानो दैमु खोमदाव दैमु फै दैमु नोंनि जुथा मोजांखौ सोर लाबोआ फैयाखै लाबोदों आराम सारदों आंनाबो आफा थाबा लाबोगौमोन ना दैमु दैमु सिबदो माबार सिबखांना फरायफिननो थां दैमु आं मोखां सुनो दै लाबोलाय मानसिया एफा गोबावजों दासो सिखारो ओइ माबा लाबो आफा आंना ओनसोलखौ गारनानै गोजानाव फरायहैनो बाबाय मानोसै बाबाय आरो गोजानाव फरायहैबा ओनसिनि अननाय मोना नालाय मा होनदों आइ राङालिया बाबायनो गोजानाव फरायनो मानोसै गोजानाव फरायबा ओनसिनि अननाय मोना नालाय बाबु सरन्था गैया मैया पार्टि जानो थांनायलाय माथो फैखो सानफ्रोमबो पार्टि जानानै न'आव फैनो रोङाबा बोरै जानांगौसै बेलाय नानि नायलाय सोर फैदों ए माथो आदै मानैसो फैदों औ हाबो ए बिथांमोनसोलाय माथो जिराय जागोन दे मोजां ना नोंथां मोजां नोंथांमोनालाय मोजां नानि कापफ्रा लांदो माला फैया राङालि मैया फैदों आदै माला थांगोन गाबोन थांनो सानदों दे नानि साहाखौ मोजां फुदुंना लाबोदे दे दिनैलाय मा गोसोखांबोदों दे सानैलाय मालाय बिथांमोना लोगो गारलायखाया आं फैनो ओंखारनायावनो गावबो थांनो होननानै फैफादों दालाय माथो जादों हामदोंसो दा गावस्रा फैफिनबायानो दिनै ओंखाम बोथिसे जालांदो सानैबो नांलाय बबे ओंखाम एफा खाथियावनो जालांबानो जाबायना मोखां नायलायलायनाय जानोसै ओंखाम बोथिसे औ दिनै नांलायला नोंथां मालाबा जाफैसिगोन दिनै आंहा दस्रायाव नागारनो हायि खामानि दं मोनसे खामानिनि थाखायसो नोंथांनिसिम फैब्रबदों आं दे होमबालाय नोंथांमोननि गोसोसै आइ राङालि साहा जायाखै नामासै जाबाय लांगौ लाबो लोंदो नोंथां जेबो गैथ्रा जाबाय जायो लोंदो नोंस्रानि बाबु सरन्था गैया नामा गैया मैया मोनायाव पार्टि जाहैनानै फैयाखै खोथाखौनो लाथारला मा खालामनांगौ जाखोथाय जोंनाबो बिदिनो बाबु मेब्लाया आं नोंथांजों मोनसे गोजाम खोथासो रायज्लायनो फैदोंमोन मानोना आंहा दा रांनि ग्लाम उसुबिदा जादों
आं नोंथांखौ समफोर लोगो हमगोन अब्लानो बेफोर खोथाफोरखौ रायलायनोसै जाया होमबा जागोन होमबा गोबाव खालामला जों थांबाय थानोसै र' गय जालां गय लाबोलाय राङालि नांबाय थालामोन जालांदो जादो आदै दे होमबा थादो जों थांबाय थानोसै दे थादो मा गोजान बाथ्रा सिबलै आरो मा जाबावनो आवगायनि लेना दोननायफ्रानो नङा बे सलंथा गैया नामा गैया फै नोंसिनाव हर थायाखै नामा बियो गैया मायानो फैदोंना बियो न'आवथ' सफैयाखै होमबा हालां मोननानै थाबाय बियो हे होमबा थादो थांसै आं दे थां मानसिफोरखौ नुबानो रागा जोंनो ओंखारसै आं नुवाखै स्वभावफ्रा माबायदि मानसिफ्रानो मा जागोनथाय Hei, punya apa hor थाया? हालां मोनाव थाना जोंनाव थादों हाबा जाखो नोंथांनाव थांगोन नामा मा खिफिननानै थाङा आफामोना ओरैबा पार्टि जानायनि दाउट खालामखायो है बेखौनो गियो मानसिया बारहोथ' गोबाव जायो थ' र' आं न'आव थांना फैनि बारहोथ' साबेसे फोरोंगिरि थायो जोंना दिनै क्लासआनो मोननैल' जाबाय प्रफेसर गैया ना गैया थराव थांदों इंलिस आरो फिल'सफिनि सारा नोंसिना इंलिस सारा थांबाय थायोलै एक्चुअली बिराद टेलेन्टेड मानसिलै जोंनि टिडिसिआव क्लास लानाय इंलिस प्रफेसरखौ टेलेन्टेडसिन औ सारा गथ'फोरखौबो इनायनो अनथारो नंगौ बिथाङा खुब अनसुला गोसोनि मानसि नोंखौथ' एखनबा क्लास मानि रायखाङो नों बादि बयखौबो फरायनो थिनो बारा होनबाय ना दैमुआ सोंगोन लोगोफोरनाव रायखांगोन नोंहाबो टेलेन्ट दं नालाय सारा आंखौ क्लास मानि रायखांनानै लोगोफोरजों मेगन सानाय बाथ्रासो खालामसिगोनलै मानो साहोनो खोरोम नोंनि टेलेन्टखौ बुंब्ला गथ'फ्रा गोहोसो मोनगोन नंगौथ' आरो मालायनि बाख्नायनायखौ खोनानानै मोजां मोनग्रा आरो गोहो मोनग्रा मानसि बे संसाराव इनायनो खम दैमु मालायनि मोजां मोननाय मोनजों मा लोब्बा खोरोमदाव मालायनि खोथाखौल' सानथारो बियो सानबाबोथ' जाया दैमु जिखि जाया दिनै मोना दैमा सेर फारसे बेरायहैगोन दे जागोन दे थ' बहा थांनो होननाया थांला नोङो थाङालै बाबाय माथो खोरोमदाव मा नै दसे थाना बना सिननानै हो बनानो जोंनो गैथारा दे जों दैमा सेर फारसेसो थाबायहैनो नागिरदोंमोन खोरोमदाव नङाबा जाया नोंहा आंनो सिनो हागोन बनखौ हागोन नोङो बोलोग्राथ' दालाय बिनि सिना जरे जरे बोथिसे जाया बोथिनै जाया सिननायानो बोलोआनो गैग्रांबाया हाजिरा लागोनखौ जाबाय बनसिन होनो मानसि हाजिरा न'आव मानसि थाखानानैलाय खोरोमदावआनो सामफ्रामबो एफा एफा सिननो हागोन आं जेबो खस्थ' मोना फिसा नोंल' मानसि जा बेनो आंनि गसाइनि खाथियाव आर'ज आयै
बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 दुखु दाजानो गाबनो नाङानो आयै आंखौ लानानो दुखु दाजानो गाबनो नाङानो आयै आंखौ लानानो मिनि सोरां आयै आंजों थानानो मिनि सोरां आयै आंजों थानानो बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 गोसोआव दं आयै नोंनि खुदुमनाया आंनि खावलायाव नों बामनानो गोसोआव दं आयै नोंनि खुदुमनाया आंनि खावलायाव नों बामनानो बावनो हानाय नङा जोनोम जोनोम आयै नोंनि अननायखौ बावनो हानाय नङा जोनोम जोनोम आयै नोंनि अननायखौ दुखु जालाजों नों खांबोनायखौ आयै दुखु जालाजों नों खांबोनायखौ बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 मा आं माबा मोनसे सानदोंलै मा सानदोंसि सुरेननि फिसाजो दैमुखौ जाहाबाबो सरन्थुरि बिहामजो लाबोनांगौ जाबायलै हरा माथो नोंनो सुरिना फिसाजो जोंबादि न' हरा सोरबादि न'थ' हरनो बिलाय नै आं मोखाया दासो फैदों बाबु थांबा मानो न' लानो रोङा नोंलाय लोगो सासेया ब्रा ब्रा हर लाखिनायसै लोगोफ्रा नोंखौ सानफ्रामबो लाखियो मानसिया एसे मोजां जानो सोलोंनांगौ थां खोथा बुंबाबो खोनासंथारला बियो
मानसियानो बोरैबाथारहाय बियो आं एसे बाजाराव थांना फैनि ए होमबा नों बाजाराव थाङोबा सुनारिनाव एसे हाबबोहाय आं दाखालि दानो होबोनायखौ माला मोनो सोंबोदो फा नोंनो थांबा मा जायो आंहा सम जानाय नङा होमबालाय दा बेलासियाव थांसै आं फा थांबानो जाबाय थांदों आं दे नुवाखै फोरोंदो बेसे खस्थ' खालामना फरायो मालाय फरायनायावबो मोजांथार प्रफेसारफ्राबो इनायनो अनथारो बिखौ टेलेन्ट गोनां होननानै नोंसोरबो मोजां फरायना गोसो होनानै इसिबां जाम्बिनि फिसाया बोरैथो टेलेन्टेड जाखोब्रा सोर जाम्बि बे आनै हामिया नोमानि हामिया बिनि बिमा असे नङा माथो होमबालाय सोरथो ए होमबा आनै हामिया खोरोमदावनि बिमा असे नङा नोंसोरनि आनै हामाया खोरोमदावनि असे बिमा नङा खोरोमदावखौ बियो गोरलैयाव खांनायसो बराद गोनांखायसो गथ'आ थांनानै दङ हामिया बेखौ खांनो जोबोद खस्थ' खालामनांदों बेखौ फेदेरनो मानसि खालामनो बियो दिनैसिम जोंहानो बैनानै दं माथो आनै हामिया गावनि फिसा असे बायदिसो अनथारोलाय गोरलैनिफ्रायनो गावनो खि हासुदै सुनानै खांबाय बाबाय फेदेरबाय नालाय दालाय सोर दं बिहालाय गावनो बिमा असे बायदि जाबाय बिनि असे बिमा बिफायालाय गैया सोर लादों खबर मालायबा मालाय बिनि असे बिमा बिफाया दंना गैया आंबो मोजाङै मिथिमोना नाथाय खोरोमदावआ सानसे मानसि जागोन सोर मा बुङो बुङा आंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया लोब्बा गैया होननानै आफानि खोथाखौ खोनासङा आरो नों जों सेंग्रा मानसि मालाबा पार्टि जानानै लोगोफोरनाव हरसे हरनै थानायखौनो खेव खेव रायबाय थायोब्ला सोर खोनासङो नोंनि मोजांखौ हास्थायोब्ला खोनासंखानांगोन मोजां गाज्रिखौ जखा सुनो आं सेंग्रा देरबाय राङालि आदा नों माने इसेबां अख्रा अख्रानि खोथा नङा राङालि जुक्तियासो बुंदों आदा नों आफानि खोथाखौ खोनासङाबा आहाबो बुंनांगौ जेबो खोथा गैया मोजां एबा गाज्रि जानाय बैसोनि देवनाखौ बाराखै सानबाय नामा नोंसोर आंखौ दिनै राङालि नों एसे गोसोखांलाय जों उन्दै समाव आफाया मालाथो हराव थाफेरामोन सानफ्रोमबोथ' जौ जुवाजोंनो दिन थांहोदोंमोन आदा औ राङालि नों एसे मोजाङैनो गोसोखां आरो बेखौबो मिथिखा आं आफानिख्रुइ बारा गाज्रि जाया आं सानो नों बेरेखा मोनो सानसे समाव आं नोंखौ हागौमानि सहाय खालामदोंमोन दा आंहा रांनि द्लाम आंखाल जादों नों आंखौ एसे अनदो थोंजों बुंब्लानो जायो गोदोनि रांखौ आंनो नांफिनगौ आं नोंखौ उन्दै समनिफ्रायनो लोगो हिसाबै खैफोद आफोदाव द्लाम सहाय खालामदोंमोन दा आंनि आंखालनि समाव एसे सहाय बिनायाव नों बिदि बुंगोनखौ आं आसाबो खालामाखैमोन मोनफिननायनि आसायै जेब्ला मानसिया सहाय खालामो अब्लानो बिदि साननाया फैयो सुरे बुगदाव नों मानो बिदि सानग्रा जालांखो नों आंनि खैफोद आफोदनि समाव सहाय खालामफ्लानानै आंनि लोगोनि अननायखौ बख'नो सानदोंमोन नङासै रांजों अराय सम लोगोखौ बायनो हाया सुरेन बुगदाव नों आंनि गोसोखौ बिदि दुखु होनानै आं मिजिंबो खालामाखैमोन नोंबो जे गोदोनि रांखौ बिदि बिफिनगोन आंबो सानफेराखैमोन बुगदाव जोंनि उन्दै समनिफ्रायनो थानाय लोगोनि सोमोन्दोखौ बिदिसो बुफायनो सानबाय नों सानाखै आं गोदोनि सोमोन्दोखौ गोगोमसिनसो खालामनो सानदों जुदिनो आंजों मदद होयोब्ला मा मदद आंहा सासे फिसाला आरो सासे फिसाजो दं गसाइनि अननायाव नोंहाबो सासे फिसाला आरो फिसाजो दं बिहामजो हरनाय एबा लाबोनायजों जों गोदान आरो गोगोम सोमोन्दो खालामफिननो हायो बेवहाय आंहा मदद गैया नोंहा बेयाव मदद थानाय नङा होननानै आं मिथिखागौ मानोना नों आंखौ डाइरेक्टलि नङाब्लाबो इनडाइरेक्टलि मुगियो बुगदाव हाबा हुखाया गथ' गेलेनाय खोथा नङा गोसो जाब्लानो जेराव मेराव रायज्लायनो हायो गोसो थायोब्ला सोरगो नांलाया सुरेन नरगावबो जायो जाय लोगोआ लोगोनि निदानखौ बुजिया बेजों आंहा गोदान सोमोन्दो खालामनो एसेबो गोसो गैया जुदि आं नोंखौ सहाय खालामो बेवहाय आंहा मदद गैया सुरेन आं गोथां थासान्दियाव नों बिदि सानमारदोंब्ला बे जेब्लाबो जाफुंनाय नङा प्लेस इडियट नायगोन आंबो नों बेसेबां मोजां बिहामजो लाबोयो एबा बेसेबां मोजां बिजामादै मोनो खोरोमदाव मा माथो आनै हामिया नोंनि आइ असे नङानो औ नङानो सोर बुङामोनब्ला मैया आइ आरो आफाया बुंदों
नोंनो खोथा मोनसे बुंनांगौ मा खोथा फिसा नों आंनि आयंसो नोंना नङा सोर बुङा फिसा मेब्लाब्लानो खोन्थादों बिसिना आइफ्रा बुंदोंनो नोंनि जिउनि खौरांखौ नोंनो नांगौ नङा होमबा फिसा औ नांगौ आयै नों एफाब्लिं खोन्थायालासिनो मानो दङमोन फिसा नों बेरेखा दासानो फिसा नोंनि गोसोखौ दुखु मोनजानो गिनानै नोंनि गोसोखौ बायफ्लेलांजानो गिनानै आं नोंनो खिथायाखै फिसा मानोना नों मिथियालासिनो थाखोमानाय नोंनि जिउनि लांदांखौ आंनो नोंनि बिमा असे जानानै फोलोमबोदों फिसा आंनि बिखानि गायखेर दौनानैबाबो आं नोंखौ फेदेरबोदों फिसा बुं नोंखौ मालाबा गाज्रि आखु मावदों नामा फिसा अनागारि खालामदों आयै नों दुखु मोनदों नङासो मोनखागोन फै फिसा बैयाव ज' आं नोंनि जिउनि खौरांखौ खिथानि खोनासं फिसा दिनैनिफ्राय गोबाव समनि सिगांनि खोथा नों जेबो मिथियै गोरलै समनि खोथा बिनानाव माबा होनोमोन नामा एसे जौफैगौमोन नामा मा खोथा आंनि न'आ दुबनायाव आं न'खौ सहैगौ मानि मोनानो हागौ बेखायनो आं बे गथ'खौ नोंनो होलांनो सानदों गथ'आ रसा नांहाबथारबाय नों लाखि बिनानाव सोरनि गथ' बियो आं फैबाय थानाय लामायाव गोलैना दंमोन बिनि बिमाया थैहां बरफहाङो आंखौ नुहुरनानै आखाइ फायखंहरो आरो आंनो बे गथ'खौ गथाय हरो नों लाखि बिनानाव खांनानै फैदो धोरोम जागोन हर अननायाव नों राखांबोयो आंनि खलन्दायाव नों मिनिबोनो रोङो नोंदि गथ'खौ खांबाय बोरै जाहोनांगौ बोरै लोंहोनांगौ जाखो दा गथ'आबो देरबोबाय बेखौ सोर जाहोबाय थानांगौ जाखो जोंहाबोथ' खरसनि खोथा दङ बाजै आं बे खोथाखौ आदा आरो नोंजों रायलायनो होननानै सानगासिनो दंमोन दिनै नों सोंनानै बे खोथाखौ आंनो फोरमायनो खाबु होबाय नोंसोर अनोब्ला आं मोनसे खोथा बुंगौमोन बाजै बुं हामे बुंलाय नोंसोर आंनो बेथनखौ होनो नाङा गथ' जानायनि थाखाय गासिबो दानजोब नाथाय आंहा मोनसेल' आरज गथ'आ देरजासिम आं नोंसिनावनो बैनानै थागोन खालि गथ'खौ फरायहोनो थाखाय आंनो एसे एनै खरस होनांगोन जेनो आं गथ'खौ मानसि खालामनो हायो जागोन दे मानोना आंहा संसाराव रावबो गैया बिदिनो आं नोंखौ मानसि खालामनो बिखा बाबोयो फिसा आयै फैद' र' खानाय खानदों Rendang, दैमु नुबाय आरामथारना ओं दैमु फै गेलेनायनि सम गैया जावलिया बावलिया दैथिंबाय थायो बियो थाङा बियो थां
बेबादिनो आं नोंखौ आंनि गोरबोनि फिसाबादि खांबोदों फिसा। दिनै नों आंखौ बिमाबादि मिथियो मिथिया अनो अना बे नोंनि धोरोम फिसा। आयै नों बिदि बुंनानै आंखौ मानो दुखु होदों? मानो दुखु होदों आयै? मानो दुखु होदों? हामबाय फिसा हामबाय। बे जोनोमावनो आंखौ दा हगार आयै, दा हगार। हगारा हगारा फिसा। आं सानो बे जोनोमाव नोंनि थाखाय आंनि जोनोम। आयै हाबाबो न' गैया? गैया। बहा थांदों? मालाय बाबु थांदों। पार्टिसो जाहैलायबाय बे? जानो आरो स'आ गायजोथारबाय दे बिनिया। नों एसे सामलायदो बेखौ। एफा सेंग्रा गिदिर आं सामलायनो हायो आरो। बिमा जानानै नों सामलाया सोरथो सामलायनांगौ जाखो? आं हायाना। गोबाव जाबाय थांदोंथ'। आइ राङालि मा नों न'आव थाथ' जों टाउनाव बेरायनानै फैनि। नों थाथ'बाय जों थांना फैनि। खोरोम नों दिनै कलेजाव थाङा? दैमु आं दिनै थाङा। मानो? ओरैनो। नों मैया जों बुंनायखौ गाज्रि मोनदों नङासै? मानो मोनो दैमु? होमबालाय मानोथो थाङा? आं दिनै ओरैनो थाङा। बिदिबा आंबो थाङा। दैमु नों थाङाबा नोंनि आइया आंखौसो रागा जोंगोन, आइखौ रायगोन। जोंहाखौ नोंसोरनि न'निफ्राय होखारहरोब्ला जों बबाव थानो दैमु? खोरोम दैमु बे संसाराव जोंहा रावबो गैया, रावबो गैया। नों दैमु ओंखाम जानो होननाया? थांगौ। खोरोम नों बिदि दुखु खालामबाय थानाङा। ओंखामा खुरबाय जाहैदो। आनै मा? नों मैया खोरोम दाउखौ माबा बुंदोंमोन नामा? होनाखै मा जादों? मोखां सेम नुदों आं कलेजावबो थाङानो। नोंसोर मैया माथो खोरोम दाउखौ आंनि फिसा नङा होनना बुंदोंनो? औ आफा बुंनायखौसो मैया आदा मेब्लाया बोरैबा खोथायै खोथा बुंफ्लांदों। बिनिखायनो खोरोम दाउआ बोराबदों नामा आनै? बेफोर खोथाखौ मैया फैनानै आंनाव सोंफैदों। जायफोर खोथाखौ आं दानो खिथाया होननानै सानदोंमोन बेफोर खोथाखौ आं दिनै खिथानांगौ जाबाय। दिनै थारैनो बे खोथाया बेखौ दुखु होबाय थाखासिगोन। माफोर खोथा आनै? बिनि बिमा बिफा गैजा रोङै जिउ जारिमिननि खोथा। आं गोरलैनिफ्राय खांनाय खोथा। होमबा बिनि असे बिमा बिफाया गैया नामा आनै? बेनो देरसिन बाथ्रा आनै। दुखुनांथाव बिखा गावथाव बाथ्राया बेनो। बिनि बिमा बिफा असेया दंना गैया आंबो मिथिया, नोंनि आफायाबो मिथिया। बेफोर बाथ्राखौ मिथिनोबा आंनो जाय मानसिया गोरलै समाव खांनो होलांदोंमोन बे मानसिखौ नागिरनांगोन। नाथाय बे मानसियाबो दा दंना गैला। बे मानसिया बबेनिमोन आनै? गाव आंनि सिगाङाव बुंलांनाय बायदिबा गवालपारा दुधनायनि मानसि। खोरोम दाउनि जिउआ एफा दुखुनांथाव। आनै नों बेफोर खोथाखौ खोरोम दाउजों दा रायलाय। रायलाया आनै। नों बे रांखौ लाखि। खोरोम दाउनो माबा बिनांबा बायनानै हो। आनै नों बेफोरखौ मा खालामनाय जादों? आनै नों बेफोरखौ जेबो साननाङा, आं होदों नों लाखि। बेफोर खोथाखौ नोंनि आफाया मिथिबा जोंथ' जों आनै नोंहाबो मिथिबा जारला जागोन। रांखौ लांफिन। नाङा आनै नों जेबो दासान। मिथिया बिसोरो राङा बिसिनि नङा, आं थाइसे थाइनै बुथुमनायसो। नों ओंखामखौ जाला आनै? आं जाला। दा सोंबा आंखौ ओंखामखौ जाबाय बुं। खोरोम मा? नों जों दाखालि बुंनाय खोथाखौ गाज्रि मोनदों नङासै? मा खोथा बुङामोन नोंसोर दैमु? जोंदि कलेजनिफ्राय फैब्ला आनै हामाया नोंनि असे आइ नङा होननानै सोंनायालाय? अ बे खोथाया? बे खोथायाव आं नोंसोरखौ एसेबो गाज्रि मोनाखै। बोरैबाबा नोंसोरो आंनि जिउ खौरांखौ मिथिनायाव हेफाजाब होनायसो जादों। नोंसोरनि बे खोथाखौ मिथिनानै आइखौ सेबहोयो आरो आइनिफ्राय आंनि खाख्लबना थानाय दुखुथिया जिउनि जिउ जारिमिनखौ एसेबाबो बुरखांनो हायो। खोरोम नाथायबा दैमु आइ हामाया आंखौ खांबोदोंबाबो बेनो आंनि असे आंगो बिमा।
जाय बिमाया सासे फिसाखौ गोरलैनिफ्रायनो बिखायाव बजबनानै खाङै बाय फेदेरो बेनोथ' बिनि आसोल बिमाया नों थारखौनो बुजिदों खोरोम आनै हामाया नोंनि अनगायै मालायनि खोथाखौ साननोनो हाया नोंखौ एसे मोखां सोम जानाय नुब्लानो आनैहाबो मोखां सोम जाफायो नंगौ दैमु बिनि अननाया सान अखाफोर बादि गोथार आंजों बिनि थैनि फिसासो दैमु मा आं खम बराद गोनां नङा आं दे बेबादि सासे बिमा मोननो हादों खोरोम मा आंबो नाथाय खम बराद गोनां नङा आंबो दि नों बायदि सासे अनसुला लोगो मोनदों आं माबायदि अनसुला दैमु आंखौ अनग्रा दैमु आं जेनो नोंसोरनि थाखायनो जोनोम जादों आंनि जोनोमनि बहिथाया जेनो नोंसोरखौ बेबादि लोगो हमनो नेनानै दङमोन खोरोम आंनि जोनोमाबो जे नोंखौनो नेनानै दंमोन दैमु खोरोम दैमु खोरोम नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा सायखं नोङो आंनि साननि सोराङाव मिन्दो नोङो आंनि हर खोमसियाव सायखं नोङो आंनि साननि सोराङाव मिन्दो नोङो आंनि हर खोमसियाव गोसोआ सोराङानो आंजों फैबोला दुखुआ साग्लोबो नों जांखांबोला नों आंजों फै सना मिनि मिनि साग्लोबहां दुखुखौ आं सोरांहोनि नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा हर गेजेरा आं जेबोला उन्दुलाङो नों आंखौ बुङो सिमाङा नों आंनि जिउनि राजा दान सोरां हराव आं जेबोला फारसि थायो नों होनफैयो आंखौ साया माया नों आंनि जिउनि रानि नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम
आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा दैमा सेराव बेरायहैदोंमोन नों बारजोबथारबाय दै बेथि खामानियावबो अरा फरायनायावबो गैया जालांगासिनो दं नोङो आफा खोरोमदाव नों दैमुजों ओजों थांनायखौ गार दैमु बिमाया मोजां मोनाखैदां नोंखौ बुंनोसो हायाखै दैमु निलां आरो ओजों थांनो बेथ' नंगौ नोंखौ उन्दैनिफ्राय लोगो मोननायखाय नोंखौ लोगो बादि सानो बियो नाथाय नायगोन बिमाया रागाया आयै आनैया जोंखौ सैथ्रा खोमालिना सेया बेफोरखौ जेबो नांजानाङा फिसा बिसोर मा मावब्ला मोजां मोनो जों बेखौ मावनायानो गाहाम मानोना बिसिनि अननायाव जों बे न'आव दं आयै नोंल' मोजां फरायनानै मानसि जादो फिसा फैबाय औ बाबु मेब्ला बबाव थानो फरायदों दालाय समफोरनिफ्राय दै आनजाद गैया होनबा ए नङालायनो गावदोंसोमोन आं मानोमोन कलगेट आरो साबुन लादोंमोन आं बे जोंहा लाग्रा दखानानो थाबोबाय बेखौनो लानो थिनहरनो सानदोंमोन आं गाबोन लायबा जाया होनबा जायो दानो नांगौबालाय खोरोमदावखौ थिनहरनोसां नाङा गाबोनब्लाबो जागोन होमबालाय गाबोन फुङाव खोरोमदावखौ थिनहरनोसां जायो गादो माबार नोंनि ओइ दाउदैया हरदे दैसो आच्छा नों बेखौ एसे लोंबा मा जायोलै हा एसे लोंना एसे लों आं लोङालै आं लानोसै Hei, मोनाद्रायबायलै आं थांसै ओइ दानो थांना मा खालामहैनो हा आनजाद दंलै माला आनजाद गैया आंहाबोथ' दंना होमबालाय थ'दो थांनोसै औ गाबोन फैला आनजाद जोबाबा फैलालै आं खर'खौ हर 저런터 마 능하도 비난하고 동어나 아차 능악는 호르그나 호라 맨다다 버다 도스라 그타 붕라브 앙니 비나남니 그타 고제 블라브 다붕 내코 미치카 헛! 앙 라부블라는 마 할람노 어? 맨날 아픈데 능 바라니 그래 바라자랑 봐 साबले नंबे जाने पर माने बे बादले हा हा नंसना बे बाजिबा परेशान हो अय ताबुदा 능 바라니 그래 바라자랑 Boro bile Botan kubili 당시야가 대 당. 어장이 대? 네 당시야
दे बेस्ट अफ लाक ब्रादार Thank you. Best of luck. Thank you. नोंहाबोथ' देग्लाय बिए फार्स्ट इयार नङा होमबा खुमदाव औ आमाय नोंहाबोथ' बोसोरनैल'सै बिए फाइनाल होनांगौआ गोसो होना फराय आरो मोजाङै पास खालाम नाजानोसै खोमदावा मोजाङै पास खालामखागोन बिसिनि क्लास नो हासिनो नंगौ ओरैनो बुंनायालाय ओरैनो बुङाखै दे सारफ्रामबा बुंबाय थायो आरो दे बिदिनो जानांगौ आदा मेब्लाया पास जाब्ला गुवाहाटी इउनिभारसिटियावनो फरायनोनो दस्रा गोजानाव थांनानै फरायनो गोसोमोन नामा बिहा आइ आफाया दिल्लीफ्राव थांनानै फरायनो थिनदोंमोन गाव थाङानो गुवाहाटीयावनो फरायनोनो दिल्ली बायदि जायगायाव थांनानै मास्टार डिग्री लानो हाब्लाथ' मोजाङानोमोन मानो बाखो बिलाय बिए खौ पास जाब्लाबो मोजाङै जानाय नङा एडमिसन मोननो गोब्राब जागोन सानखादों गावबो बे नंगौ पार्सेन्टेजआ मोजां नङाब्ला एडमिसना गोब्राब जाखागोन बेखौनो सानदों गावबो नों मोजाङै फरायदो दैमु जाहाथे दिल्ली इउनिभारसिटियाव फरायनो खाबु मोननाय बादि नों बिए पास जानानै थुग्रो होमबानो आं थांनो बोलो फोरागोन दैमु जों बादिया बेंगुराव जानानै हाजो मान नागिरबा बबाव जानो बे जोनोमाव नङा उननि जोनोमावसो खोरोम नों जेरैखि जाया एम ए खौ पास खालाम बिनि थाखाय आं दं दैमु नों आंनि थाखाय मानो खर' गोलोम होदों नोंनिया नोंखौ आंजों बेरायनायखौ मोजां मोनखाया आरो बेफोर खोथाखौ मिथियोब्ला बे जोंखौ नोंसोरनि न'निफ्राय होखारालासिनो थागोन आरो खोरोम आइ आफाया नोंजों थाबायनायखौ मोजां मोना आं बेखौ मिथिया नाथाय नों बेखौ मिथिखा खोरोम नोंनि थाखाय आं बे जिउखौ होनोबो थियारि दैमु नों बुं खोरोम नों आंखौ मोजां मोनो मानो मोना जानो दैमु नों आंखौ नोंनि जिउनि लोगो खालामनानै लानो हागोनथ' दैमु बुं खोरोम नों थारैनो आंखौ जिउनि लोगो खालामनानै लानो हागोनथ' दैमु नोंनि हास्थायनाया जाफुंथोंसै खोरोम दैमु जों जुदा जाया जों गुबुन जाया जोनोम जोनोम जों हगारलाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमान जाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमान जाया जों जुदा जाया जन्म जन्म जों हगारलाया जन्म जन्म जों हगारलाया
अननाया बेसे गुवार अनजिमा गैया नोंनि आंनि अननाया बेसे गुवार अनजिमा गैया जों जुदा जाया जों गुबुन जाया जोनोम जोनोम जों हगारलाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया बे जोनोमाव फैमाल जाया बे जोनोमाव फैमाल जाया माथो मेब्ला दासिमबो फैयाखिसैलाय अमा फैनो बेलाय सिखावसो फैयो नालाय समखौनो मोनाखै बे दानि दिनैखि मानसि बिमाखौ एफा गियोलै ओइ लाय बे मा जादोंलाय लाय आरे उस्ताद आइदिलि साइलै मैया नोंसोर बुलायनाया हमथानायाव आंनि खाफालावसो बथल गाबाया नांनानै बौदों ओइ बायगौ बोदालाय लाय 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 मा जादोंलाय आइदिलि आयौ मैया बुलायले ओइ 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 ओइखौ नाहरलाय जोंनि जाय थाल गैया नोंस्रा मिनिदोंसो माथो मेब्ला दासिम फैयाखिसै मालायबा मानो फैनो हायाखै दिनै हले लोंहोथारनांगोन बेखौ एसेबाबो गारनायाव गैया नाथाय मोनसे खोथा बयबो समान जखानि नङा गोहोआनो जा महर मुस्रियानो जा एबा गियानानो जा नोंसिनि आखाइनि आसियानोथ' समान नामा नायलाय ओइ थासारानो माबार लेक्सारल' नङा मानसिखौ फाहामनो गोरलै नङा जाय जेरै एरैनो ट्रिटमेन्ट खालामनांगौ माबायदि ट्रिटमेन्टलै बियो ओइ उस्ताद माबायदि ट्रिटमेन्ट बियो फार्स्ट मानसिनि साइकोलॉजी स्टाडिज देन ट्रिटमेन्ट वाह या फाइन डायलॉग मारा या मरे मानसे एफा गोबाव जाया मोनसे जायगायाव आफाया थिनहरदोंमोन बेनिखायनो गोबाव जादों एसेथ' नङा द्लाम गोबाव जाबाय दा फैबायथ' नै फानखानाया मोनलायबायलै बियो मोनलायबाय ओइ नों नांगौ नामा गेलेगोना गेलेया गेलेया माथो नोंथ' बिफानि पेटसान जाहैबाय ओइ लुनानै हो बेरेबोनिखौ ओइ आं लोङालै एसे लोंदोब्रा गेलास गैया दै Gonna chillin' just for the test. जिबनाव लोंफेराखै आं लों जिबनाव मानसिया जिखुनु खामानिखौनो सानसेनो मावामेब्ला जिबनाव रोंनांगौ मिथिनांगौ एबा एक्सपिरियेन्स लानांगौ जथेस्थ थायो साबैसेया बेफोरबायदि एक्सपिरियेन्स लानानै थैनो हायो जौगायनायनि गाज्रि बेसाद नङा होनबा औ नोंहा मा एक्सपिरियेन्स दं जाय जौखौ नोङो जिबनावबो लोंफेराखै औ जाय जौखौ लोंबा मानसिनि साननो हानाय गोहोआ लाथिख' जायो ब्रेनखौ नस्थ' खालामो बाहाय मा एक्सपिरियेन्स नांगौ सरन्थ आं आरो मोनसे खोथाखौ बुंनो नागिराखै मेब्ला जास्ट साइन्टिफिक पस्टखौसो होनो नागिरदों हमना ला सोरबा खुसेरखौ गोखा होनोब्ला नों बेखौ मानिना लागोन लोंबा मा जायो मानसिया गोरलै बादि बुजायजाबाय थायो लाजिबायसो
बारा लोंब्ला गियाना थाया आं बेखौ मिथियो नाथाय ओंखामखौ बुरजा जायोब्ला खहा दङ बेखौ मिथिगोन ना मिथिया मिथियो नों जेबो मिथिया जिखुनु बेसादनि गियाना उइथ एक्सपिरियेन्स जायोब्ला मोजां अगियान बादि मोनसे बाथ्राखौनो एफाग्राब बुजिजाबाय थायो नों लों दे जास्ट फर ए टेस्ट हर बिदिब्ला मेब्ला जास्ट फर ए टेस्ट होननानै नों जिबौनि बिस्कुट लोंगोन नामा सोर थिनहरनो नोंखौ बेहाय गावनि फिन थाखानानै सोर थिनहरनांगौ सनन्द' खोथाखौ एसे गेबें रावै बुं जाहाथे जों सहायनो हायो नोंसिनि सहायनाय सहायजों आं जेबो मिथिया मेब्ला न'थ' आमाय लिंहरदों आं थांसै थादो र' खमथ' बाहादुर नङा बियो लामा फैबाय थानायाव जिबौ मासे लोगो मोनदोंमोन बेखौ गिनानै खारनायावनो सौथुनाय जादों बोरैलै खारा एफाग्राब बुलि जासिलाय थैया सोनानै देथलायाखै थाबैनो थैयाव बुरजा गथादोंदां थैया फां सुना हैनि फिनिसि बायदि खारबाय नालाय गोलैया मा जानो थांसै औ फाहामैया एक्सरे खालायखायाखिसै मैया खालामाखिसै दिनैसो खालामगोन होनदों मैया बिजि आरो मुलिल' होना हरदों थाबैनो थांदो थांसै दे थां जाम्बा ना जला मानसिया दावमा सारासिनो बिदि जायो मैदेर फालोखौ नुनानै गिदिंनो मा खि मोनजाना हाजोफ्रा दावमा सारा सिनांगौ बिहा मैदेर फालो लोगो मोनलाय जासे बेदर जानो गोसो बायना जाबानो जायोना रांनि मा आंखाल नांदो बिहा सेंग्राफोरजों फुरथि खालामहैयाखै बि बेन्डेजखौ मानो खेवखो नों एसेल' गाराखौनो सिरियास बायदि खाबाय थाबाय हामबाय नामा आंथ' थैखौ नुनानै सिरियासो सानदोंमोन थैयालाय ओरैनो गखायोना साला गासिबो आंनि थाखाय जाजोब्बाय नोंनि थाखाय नों मा मावा गाव गिनानै खारग्रोबाय नालाय दा दसखौ गावनो होननानै सानना लाबाय आरो बियो खैफोदखौ रावबो होबथानो हाया जाहैबाय बिदिनो जाहैबाय जिरायदो बाहायनो नाथाय मेब्ला मोनसे खोथा जों जुदि सैथो लामाजों थांबाय थायोब्ला जोंनि खैफोदफ्रा एसेबाबो खम जायो जेरै खर' गावनांगौआ खर' दोलानानै थायो आथिं बायनांगौआ आथिं दोलानानै थायो बेखायनो नोंना खर' गावनांगौआ खाफाल दोलानानै थाबाय नङासै नंखायद्रायबो नङा मानोना आनसिन पावारनि गोहोखौ आंबो फोथायो थिगानो दं नाथाय नों बे आनसिन पावारनि गोहोखौ मानसिनो दिन्थिनो हाया जायनि थाखाय बिखौ गोबां मानसिफोरानो फोथाया जेरै नों नङासै औ बेनि फाइन एग्जाम्पलखौ आं होनसै बुहुमाव जाय मानसिया आनसिन पावारखौ फोथायो बे गमामायैनो आइडियलिस्टिक आरो गियानि आरो जाय फोथाया बिसोरनि कमेन्ट्सखौ आं होनो नागिराखै आफ्टर अल मानसिया बेफोर फोथायनायजों गोहो गोरा आरो सानसुमै जानो हायो फोथायनो गोब्राब मोनदों नङासै मोनाखै मानसिया मोजां जानाय आरो समाजाव सान्थि फसंथानाय लामाया बेल' बेखौ बबे फोथायो खोरोम नाथायबा जों मावनाय समावसो गोहो गोलोन्दां नों गावखौ मोजां खालामनो नागिरोब्ला आरो समाजखौ सुस्रांनो नागिरोब्ला इसेबाबो बे लामाजों आगान सुरनांगोन जों मोजां सानगोन मावगोन जुदा बेथ' मानसिनि आखु जानाङा बेफोर बादिब्ला साननाय हेंथा मावनाय हेंथा आखु दानाय हेंथा अदेबानि जेराव हेंथा फैयो
जायखौ जों जुनार आखु होननानै बुङो। होमबा जुनाद आरो मानसिनि आखुनि फारागा मा? जुनादा साननानै मावनो रोङा, नाथाय मानसिया साननानै मावजाहैबाय। जों साननो गोरों मानसिब्लाबो जोंनि मावनायफ्रा जुनादजों रुजुजायो। साननानै मावोब्ला जोंनि आखुफ्रा गोजों आरो गोथार जानो खाबु मोनो। थ' थांसै। थ'। बहा थाङामोन आफा? एसे बेरायलायदोंमोन आं। नों मा नुदों आयै? मोदोमखौ मोजां मोनाखै आं। मोदोमखौनो इनायनो ख्रुब ख्रुब गोजांजों मोनदों आं। बेखायनो दसे उन्दुफैदां। मोदोमा नोंनि गुदुंथार। नोंथ' गोब्राबैनो लोमजाथारदों। आनैमोननो खोन्थायाखै? मोदोमखौ बोरैबा मोनदों होननानै दहायनो खिथादां बाजैनो। उन्दुफैनाय लोगो लोगो मोदोम ख्रुब ख्रुब मोननायखौ बारा मोनदां। आयै नों दसे थाथ', आं मुलि लाना फैनि। मानो मुलि आफा? हरसेखौ नायथ', हामलांगोन बियो। बुरि देहा बिदिनो साख्रुब सुख्रुब जाखायो। आं लाना फैब्रबनि। दा मोनाफ्राव बारा जानो हागौ। रां दं? 10 थाखा दङ। जागोन बे। नांदेरबावनो हागौ। दान्दानि जियाव दं, लांदेर। बबाव मोना बे रांखौ? फिसा, नोंनि जनै माबा माबि नांब्ला बायना होनो दैमुआ आंनो गेजेर गेजेर होखोमा फैयो। बेफोरखौनो बुथुमनानै दोनो आं नोंनि जनै। माखासे लांनानै खावसे दोनलांफिन आफा। आयै आं लाना फैनि। दे। दैमु, आइया लोमजादों। आनै लोमजादों? औ, आं मुलि लाना फैनि। आनै, मा नों लोमजादों होनलाय? ओं, मालानिफ्राय लोमजाया? दहाय सानसुनिफ्रायनो मोदोमखौ बोरैबा मोनबोदां। मोदोमाबो गुदुंथार। बारा मोनथारदों नामा आनै? आथिं आखाइखौ रम रम दो दो मोनथारदां। खर'खौबो थिखांनो हायै बादि गिलिर मोनदां। केरियारखौनो दस्रा बानायना होगौमोन। आनैया लोमजादों आइ। दहायनो मोदोमखौ बोरैबा मोनदों होनदों। बारा जादों? एसे बारा बायदियानो। खोरोमदावआ मुलि लानो थांदों। नायहैयाखैनो। लोमजानाया बारा जाबा जालायथारसिगोनहाय जोंहा खामानिया। खामानिखौसो नांजादों नोंहा। लोमजानाया मा जादों आरो? बारा मोनदों हामे? एसे बारा मोनदों। खोरोमदावआ सफैयाखै? ओंहो। बै लायथो सफैबाय। ए, सफैबाय? औ। हट मुलिया दौनोसां। बेखौ दौनो थिनदों। दसे उनाव बेखौ दौनो थिनदों। आनै, एसे जखां दे। एसे जखां मुलि जा। दसे स्रियैनो उन्दुहाबदो दे। उन्दुदो दे। दसे स्रि उन्दुहाबदो दे आनै दे। उन्दुदो, हामगोन। दा हरफ्राव बारा जायोबा बुं दे। जागोन दे। बोरैबा बारा जायोब्ला खोन्था। जागोन दे। दसे उन्दुहाबदो आयै। दरमास दिन इलेक्सनफ्राबो फैला नालाय ब्रा। मानोसै इलेक्सनखौलाय? माइरं बायजानि राङा गैया। भटआ दं नोंहा। इलेक्सन फैब्ला रां मोननोसै आरो नोङो? दालाय बेफोर दालादिन जाना गैयाथाय माजोंथो दंबादि मोनदोंलाय? साख्रि गैया बाख्रि गैयालाय। दालाय नों नांफानानै देरहाहरनाय मिनिस्टारफोरनाव बिना लायब्ला मा जायो? देरहाखांब्ला बेफोर लोगआ रावखौबो सिनायालै। आरो जों मालाय बेफोर लोगनाव मा मैहैबाय थानो मोनागारालाय। जोंबोथ' समाजनि फिसा फिसौ लिडारथ'ब्रा। लिडार आरो नोङो? फा माबादिथो मोनदोंलाय? माथो मानसिफ्रा नोंखौ दालालि देवानिसो बुङोलाय? बे सैमाफ्रा आं नङाबानो जाया। हे आफा इसोर, नों आंनो साख्रि मोनसे होनो हायोब्ला आं नोंनो बोरमा मासे होथारगोन कि होथारगोन।
해 아파 있을. इलेक्शन फैब्लानो बै साला मन्त्रि एमएलएफ्रा बे लावदुम बेरग'नि आथिंखौ हमाब्लानो गवा बे बाराव फुरा बोसोरबानि खरसखौ बहननासो गारगोन बे लावदुम बेरग'आ खुगायावल' नोंनिया खामानियाव लाथिख' जलंगा बुङै लेक्सारल' नोंनिया बे बाराव नायबाय थालाय फावगारि थेर'गारि बोसोरबानि माल मस्लाखौ लासे लानानै नोंनि खोमा गन्थं गोदनाखौ जोंफबहोनो हायाबा बे लावदुम बेरग'आ हौवानि जात नङा हायाब्ला दख'ना गाननांगोन नोङो मिथिखा आदा इसोर न'आव दंना दङ फंबाय दङ फै फै जिराय फै जिराय जागोन मादै जागोन इसोर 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 आंखौबो इसोर होनबाय नामासै नङालै बाजै माने गोदोनिफ्रायनो बे अबं इसोर बे आदा इसोर आरो सोरखौबा सोरखौबि गिदिर गोलावफोरखौ इसोर इसोर गाबज्रि गाबज्रि गाहाम लान्था जालांबाय दा गाबज्रियाबानो गोजोननाय मोनलिया इसोर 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 गाज्रि नामखौ लाबाय थास्लायस्लाय बे इसोरनि नामखौ लानाया मालाय माथो गाज्रिनो ना नङा नादला भाइ नंगौलै आदा इसोर आरो खबरफ्रालाय खबराथ' मोजांलै आदा इसोर क्लास 10 आव बारग'नाय सार्टिफिकेटखौ लाबोखाबाय आङो दा नोंल' साख्रिखौ जेने थेने खालामनानै होदोलै आदा इसोर जागोनलै फंबाय जागोन नाथाय रांखौ हले गोगोमैनो नांगोनलै फंबाय हा फरायागारालाय बोरै क्लास 10 आव फरायनाय सार्टिफिकेट मोनखो नोंलाय रांनि बाहादुरिलाय बाजै रां बुरजा होनो हायोब्ला IABA सार्टिफिकेट गासिखौबो मोनजोबनो हायो हिनजावफ्रा फरायमालाय बेफोरखौ मा बुजिनोब्रा बिसोर सेसामै होसोनाय खायदाखौ जेबो उदाया नादला भाइ बे थिगथारलै आदा इसोर जोंनाबो आमोखिया एम.इ. स्कुल फरायनाय नाथाय आं स्कुल नुफेरो जोङो फात्ताखौनो मोना नोंसिनि फाख्रा फाख्रि खामानिखौ मा फात्ता मोननो बिनिखायनोथ' मानसिफ्रा नोंसोरखौ देवानि दालालि बुङो आदा इसोर माब्रै जाखो बे सालाफ्रा आं नङाबानो जाया बे थिगथार बे आदा नङाबादि बै समाजा मा जागौमोनथाय इसोर इसोर बिरनानै सोरगो मोनहैगौमोन इसोर इसोर बारा जाबायना बाजैनि बुंनाया हिनजावफोरनि खुगाया बारा खालि फंबाय रां नङाब्ला बिसोरनि खुगाखौ माथुनो हाया जिखि जाया पेसानि गाबनायाव जानिन्दोबाया नादला भाइ दाबायथों दा मोनायाव हले संनो माइरङा गैया मिथिखा इसोर इसोर बेफोरखौ बाद होलै नादला भाइ दा नोंनिया रांनिसो बाथ्रा सार्टिफिकेटखौथ' मोनखाबाय अफिसारफ्रा माथो रांखौ गोजा मख'ग्रोथारो जागोन आदा इसोर हा फुरासेखौ फाननो रादाय खाखाबाय आं गाबोन समफोरनो गासिबो रांखौ मोनथारगोन नाथाय आदा इसोर मा पुलिसनि साख्रिखौ खालामनो नाजाथारदो मानोना सखिदारि साख्रिखौ आं बारा साबजानाय मोना आदा इसोर साख्रियाथ' सुखिदारब्लाबो बे पुलिस डिपार्टमेन्टआव जागोनलै नादला भाइ थेवबोलै खोथा दङ नों पुलिसखौनो नाजाथारदोलै नांगौब्ला हानि राङा थोआब्ला आंनि हिनजावनि खोमानि सनाखौनो खावनानैब्लाबो नोंनो होफैथारगोनलै आदा इसोर हानि राङाथ' थोखानाय नङा बे रोखाखाथार नों मावल'लै आदा इसोर आं दं आं दे होमबालाय रांनिसो खोथा साख्रियालाय मासै दे होमब्ला आं थांसैलाय आदा इसोर दे इसोर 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 आयै मा जाखो आयै मा जाखो आयै मोदोमखौ बारा मोनसिनदां बोरै मोनदों आयै
मोदोमखौ थोर गारमा रानखां मोनथारदों आयै आं डाक्टार लाना फैनो आयै नाङा फिसा नाङा थाखा गैया फैसा गैया माजों लायनो आं हामगोन जों मा खाफाल लाना फैखो आयै हामबाय नों दाबादि थैब्ला आंसो जों थानांगौ आयै फिसासो बयबो थैखानांगौ आं थैबालाय जाहोजा बे न'आवनो थाबाय था फिसा बियोखौ खुनुरुखुम पास खालामनानै ला फिसा बियो पास जायोबा फिसा फिसौ साख्रि लानानै जानो हागोन मानो होनबा हा गैया हु गैया माजों सोलिनो नों लुबैनाय बादि आं मावनो नाजागोन संसारनि जारलाखौ उथ्रिनो नाजागोन आयै नाथाय नों आंखौ थाबनो मावनो खालामनो दानांगोन आयै फिसा आंबो हगारलांनो लुगैया फिसा नोंनि खोथाखौ सानोबा आंनि बिखाया थेरे बेथे गावो फिसा नाथाय मा खालामनो संसाराव रावबो गावनि गोसो खुसियैबो थानो मोना नों दुखु दाख्लाम फिसा नों दुखु दाख्लाम नोंनिया बारा जादों नामा खुरुमदाव दागाब खुरुम हामगोन बियो थां डाक्टार लाना फैथां डाक्टार लायनो मावनांगौमोन थाबाय आं फैयाखै खुरुमदाव थां नों लायल' आयै नों दसे थाथ' आं डाक्टार लाना फैनि नों जेबो दासान आयै आं दानो फैगोन हामे नों बारा मोनदों नङासै आदा गोसोखौनो बायग्लि होनाङा हामे आदा आं आरो थांनाय नंलिया आंनि बेरामा हामनाय बेमार नङा सि हामे बिदि दाबुं गोसोखौनो बायग्लि होनाङा नों एसे गोख्रों खालाम गोसोखौ रथ' आं एसे बाहेरायाव थाङा फैनो दे आनै नों बारा मोनहादों नङासै बारा खम बिदिनोसै आनै खोरोमदावा बबाव थांदों डाक्टार लायनो थांदों आनै दैमु नोंसोर खोरोमदावखौ नाय मानोना संसाराव बेहाबो आं बादि रावबो गैया जागोन आनै आंहा बिदिल' सिन्ता आं थैबा फिसाया मा जागोन संसाराव रावबो गैया बेहा बे हारसिङै संसाराव गबाय हारसिङै आनै मावरिया जिउआ संसाराव एसे दुखुनांथाव आंबो मिथिगौ मा पापनि थाखाय बियो आं खाफाल हावरियाजों खांजाखो आनै आं जानांगौ जाखाबाय नोंल' खाफाल हावरिया खोरोमदावखौ एसे खबर लादो आनै नों थाथ'र' दे आं आइमोनखौ लेंनानै लायनि बाजै नोंसोर आंनि फिसाखौ नायगोन ना हामे नों गोदाव सोराव खोथा बुंदों नों हामगोन डाक्टारा बोरो खुरुमदाव आमाय डाक्टारा फैयानो हरखाय मानो फैया बेलाय डाक्टारजोंनो माबो फैया आयै आफा डाक्टारखौ लायनो नांला आं हामखानाय नंला नोंल' मोजाङै थादो आदा नों जेने तेने बे आंनि फिसाखौ
बिएखौ पास खालामहोदो धोरोम जागोन बाजै नोंसिनि आखायाव आं बे आंनि मावरिया गथ'खौ गथायनानै होलांबाय खोरोमदाव नों डाक्टार लाना फैजा आं रां हरनि अबाव थांदो नों फिसा आं डाक्टार लायनो आयै नों जेरावबो थांनांला फिसा बे समावनो आंखौ गारनानै थांनांला खोरोमदाव नों थां जगानि खोथाखौ खोनासंब्ला जाया खोरोमदाव थां नों थाथ' आयै नों थाथ' आनै डाक्टार लायनो थांदों दिनै फुरासे हानि रां फैनो हागौ नारलानिफ्राय साख्रिखौ होनो हायाब्लासो साख्रिखौ एसपिआ जासिखाबाय सौखिदारनि पस्ट मोनसे खालि दं नै रांखौथ' बारा होखाया आं बिनो होमबालाय खोमानि सनाखौ आं बेजोंनो दाहोग्रोनोसै दे साख्रिया जायोब्ला खोमानि सनाखौबो बेजोंनो मोनगोन नंगौ जेखौ जेरैबो साना दोनखाबाय आं बेरग'बाय दङ ना दङ आदा दङ फै फै हाबबो फै जिराय फै फै आदा फै फै जिराय फै जिराय फावलि गय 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 हाब मा मोनजाबावनोलै आदा माथो नांगौ मा खालामदोंमोन नोंलाय जों ओरैनो रायलायना दंमोनलै आदा खोथाखौ आं गिदिरखौ लाना फैदोंलै बेरग' गोबास' हालाय गिदिर नामा आदा नों गोबास' हायै मा गिदिर खोथा दं थेवबोलै आदा गया जादो बेवाइफोर जागोन दे सिगारेटखौ बायनो हायालै आदा बिरिखौनो सोलियालै फंबाय नंगौ नामा दे आदा बुंदो बेसे गिदिर खोथा खोनासंदिनि खोथाया बेनो आं बे बाराव एमएलए दारायनो सानदों जोबोद गोजोनथाव खोथालै आदा देरहाथारबाथ' आं मन्थ्रि जाखागोन मानोना गाहाय लिडारफ्रा आंजों लोगो जोबथार होमब्ला नोंखौ मा खालामगोन बुंलाय उननि बाथ्राया उनावलै आदा आरो आं जायखौ मदद होगोन बेथ' देरहाखाथारगोन खालि रांनिल' बाथ्रालै आदा रांनि थाखाय नों जेबो जिंगा दासि आंथ' जिंगा सिखाया सोरबाफोर हेंथा थानायफोरखौ थोंजों खालामनो थाखाय जेसेबां रां नांगौ आं दंसै आरो नोंनि बान्थायाथ' एक्सट्रा आंथ' साख्रिनि थाखाय हा हु फानजोबथारबाय दा नोंल' अननानै आंनो साख्रि मोनसे होथारदो आं नोंनो बोरमा मासे होथारगोन हे आफा इसोर साला दाबादियाव पुलिस साख्रिखौ मोनब्ला आंजों सोर हाबावब्रा मा जाखोसै बेलाय आइदै सोरबासो नुबाय नामाब्रा
नाथाय नों आंखौ थगायनो मोननाय नङा थगायनाया आंजों बारा गैखाया आं जायनो खोथा होयो आं बेजोंनो थायो नाथाय इलेक्सन समाव बै सोरबाफोर फैयोब्ला आं बिसोरजों लोगो जानायखौ नों बेरेखा साननो नाङालै आदा मानोना आं सायाव बिसोरजों लोगो जाफ्लाबाबो सिङाव नाथाय नोंजोंनो गोसो मोदोम गासैबो थाफाजोबगोन जागोन जेखि जाया नों देरहाबानो जाबायथ' हा माथो बिदिसो जानांगौ इलेक्सननि ट्रिक्सआ आंनाव गासैबो दंखाजोबोलै नों जेबो दागि इसोर इसोर गिदिर गोलावफोरखौसो लोगो मोनमारोलै आंबो जहाय सिङाव जायगा दंखायो दे बाजै थखाबालाय अमा जाबोखसै नोंहालाय दा बुंसै बाजै फैबाय थानायावनो फुथुनानै गोलैनांगौलै जहाय सिङाव जायगा दंखायो हाबावथ' खुग्लुबना गोलैखानांलाय जिराय जागोन दे आदा जोलावदि मालावदि सोर गिदिर गोलावखौलाय लोगो मोनफैलायखेवरानलाय नारला दहं हाबाब आदा इसोर नोंसोरथ' जोंनि समाजनि गिदिर गोलावफ्रा मोजां ना नारला दहं मोजां आदा इसोरनि अननायाव नारला बाहाय बे बाराव आदा बुगदावा एमएलए सिखारोनो फा जों देरहाहरनो हागोन ना हायानो नों सोरबादिया सिखारोब्ला जों दानिखाफोर दंथारसै आदा इसोर दाल थुंग्रिनि गेजेरजों सौसिनाब्लाबो बेरा इसोर इसोर आंनिया बेबादिनोसैलै आदा इसोर नोंसोर बादि गोख्रों सापर्ट दंखायसो आंबो बोलोब जादों आच्छा नोंसोर दानिफ्रायनो मोनसे खामानि माव मा खामानि आदा नोंसोर स्टुडेन्टनाव थांनानै आंनि बेफोर खोथाफोरखौ बुंहै आरो बे गनायथाराब्ला गाज्रि राहा लानाय जागोन होननानै बुं जागोन थांजागोन ना नङा नारला भाई जागोन आं दा थिनखाबायनांगौ बेखौ साख्रि मोननोसैखाय इंलिस सोलोंगासिनो दं बेखायनो फंफा फंनै जाब्ला मोनला इंलिस बुंबाय थायो नंगौ इसोर इसोर मा बबे डिपार्टमेन्टआव पुलिस डिपार्टमेन्टआव सुकिदार थुकिदार मा मोनो बाय चान्स मोनाब्ला आंखौ देरहाग्रोनो मोननायाथ' मोनखागोन नाथाय सुकिदार मोनोब्ला पुलिस फर्सआव आपग्रेड खालामनानै होनांगोन बे जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय आंखौल' देरहाहरग्रोनोसै जागोन आदा इसोर दे बिदिब्ला आं थांदों दे आदा इसोर नों जेबो दा गैया दा जों थासान्दियाव आंबो गियाखै थादो नोंसोरो थादो बेयावबो दे थांदो दे होमबा फंबाय जोंहाबो जिरायफिनदो आं जिरायबाय थालिया आदा इसोर नों नैबे रांखौल' लाखिदो नाथाय साख्रिया थाब्ला थानांगोनलै आदा हा बेसेबांथो 20,000 फुरासे हानि दामथ' जागोन आं बे मास मोनसेनि गेजेरावनो नोंनि साख्रिखौ थिक खालामनानै होथारसिगोन जागोन दे आदा इसोर जागोन आं थांसै दे बाजै आं थांसै नुबाय सनाखौ दाहोखानोसैहाय मा नांथ'वा न' दोनना फै खोरोमदाव नों दुखु दा खालामसै जा जालांनांगौ जालांबाय बेफोरखौ नों दुखु खालामबा मोनफिननो हाया मेब्ला अबुंनि ओनसोलाव मुस्रिखौ गोबां मानसिया नुदों जानो हागौ नाथाय बेनि गिलु फालु फोजोबस्रांनाय मुस्रिखौथ' रावबो नुवाखै नाथाय आं दिनै नुदों बेनि गेलेनायखौ एफा गिलु बालु खोरोम ओंखाम जाहैनि फै आं जाया खोरोम ओंखाम जाया दै लोङा मा जानांगौ नोंलाय खोरोमदाव थ' जाहैदिनि आंबो जायाखै जाहैदिनि एफा एफा नों जाहैग्रा आं उनाव जागोन खोरोम थैनायजों थैफानो हाया थ' जाहैदिनि एफा एफा फैना आंबो जायाखै खोरोम नों बिदि जाया लोंना थाबाय थाब्ला जोंखौबो बारा दुखुनाय जाया होनबा फैना थ' जाहैदिनि थांफैलांजोबलायलांबाय बाबु मेब्लालाय फैगासिनो दं बाबु मेब्ला जाफैद' थांगासिनो दं
जादो दे जादो नै संख्रिया जागोन खोरोम जादो दे नों बिदि दुखु खालामबाय थाब्ला जोंहाबो गोसोआ बायग्लिलाङो जादो खोरोम मा माय संसाराव जिउनि गुबै जाहोनखौ बुजिनानै जाय दुखु जारलाखौ उथ्रिनो हायो बेनो सुबुं जिउखौ मोजाङै दैथायलांनो हायो खोरोम जोनोम जाब्ला मरणबो थाफैयो खोरोम बेनो अबंनि गेलेनाय जाय जेसेबां दिन आयु बे बेसेबां दिन बे संसाराव थानो मोनो आंबो थांगोन नोंबो थांनांगोन सानसे बयबो बे समायना बुहुमखौ हगारलांनांगोन बेनो गसाइनि गेलेनाय नाथाय सानसे सिगां इयुन बेल' जोंना रिजाल्टआ होबाय नै नंगौ औ नै बोरो नै गाबोन कलेजाव थांनांसिगोन जाबाय आं माथो दाबो सफैरोङासै बाबु मेब्लाया दा रिजाल्ट लानो थांनाय मानसिना एफा थाब सफैबाय फेलसि जादों दा पासआ जाखागोन बियो रिजाल्टआ बारा मोजां जाया जानो हागौ आरो जायाबो दा होन बलिथ' बाबु फैगौ बाबु रिजाल्टआ मोजाङै खोनाबायथ' आंहा फोथायनाय दं फुलसिरि मा फोथायनाय आफा नोंदि पास जागोन आंहा फोथायनाय दं फिसा आं होनदोंमोन आरो फेलबो जानो हागौ होननानै आदा रिजाल्टआ मोजां दे कंग्रेचुलेसन थेंक इउ आंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन थाबाय दे खोरोम दाव नोंनो मोजां फरायदो आरो डिस्टिंसन लाखिना पास खालामदो सिबाय बिमा थैजागारबाय बिहा रावबो गैयैजों रां रुफा गैयैजों आनजादखौबा होनो हागोन ना हाया बिहा मा होननाय जाखो नों खोरोम दावखौ नोंखौसो बुंदों दा सब समाय जों बेखौ जाहोनो हायो आरो सिगां बिमा थानायाव बिमानि फैनायजों जाफा होदोंमोन दा ओरैनो मागना जाहोनो हायो आरो बेखौ बियो आनजाद होजासिम मागना जाहै जाहोआ बे उननि बाथ्रा सिबाय बिमा थैनायानो बावाखै बेखौ जुदि बेबायदि बुङोब्ला बेनि गोसोआव मा मोननांगौ देलाय बुं मोननाय मोनै जाहा जेबो गैया आंना सिगाङावनो स्रां स्रिं जानांगौ खोथायावनो दङ मैदेरखौ सुनांगौ खाफालाव मानसिखौ रायनांगौ सिगाङाव फुलसिरि नोंथ' एफा अन्थाइ बिखानि मानसि आं साननो हायाखैमोन आं अन्थाइ बिखानि मानसि जानायखायसो नङाबा नोंनि सम्पतिया मालाबानो माबा जासिगौमोन फुलसिरि बेफोर सम्पतिया थैब्ला थांफाया फा गुवाहाटि ना शिलंआव फरायनो सानखो गुवाहाटि इउनिभार्सिटियाव थांग्रोनोसै बाहाय जायाबा शिलंआव लाहैदिनि जेरै मोजां ओरै खालामदो दे फा माला थांनो सानखो गाबोननो थांनो सानदों दे थाब थाङाबा सिट मोननाय नङाबो बेनिखायनो गाबोन थांनो सानदां बेफोरखि खानालै ससे मोनसे दे दे नोंनि दे मा दुइ पिया मा ब्लाड नै मोनबोलायबाय आङो नंगौलाय थगायसिनाब्रा नंगौब्रा नंगौ फैसा आंना माथिंलै माथो मोनाब्रा दे मा नै आरोबाव मोनबोलायबाय नों मा खेबनो मोनो बे माबे बे थासखौ मा नों दिनैनिफ्राय बेफोरबायदि दा खालामसै मिथिखा मानसिया बिदि जालायलायोलै गावजों गाव थ' थांसै थ' सानजाय
मा आं कलेजखौ गारनो सानबाय कलेज गारनानै मा खालामनो सानखो खनजानो रोंबाय जेला गावनि आदारखौ नागिरनानै खनजानो सोलोंनोसै खोरोम आंहा रावबो गैया फारसेथिं थाखा फैसाबो गैया आं बादि खाफालदारफोरा मानसिया बोरै कलेज फरायबाय थानो हानो आं मिथिगौ खोरोम आइनि खोथाफ्रा नोंखौ द्लामैनो दुखु होगोन होननानै मानसिनि गोखा गोखै खोथाफ्रा आंनि आगोल जोनोमनि मोन्थाय होननानै आं साननानै लायो दैमु नङाबाथाय आं सहायनो राहा गैया दैमु खोरोम दैमु थांसैथ' बांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बेसे मोजां बिखा फांगां नोंजों रुजुथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों बांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव नोंदि आंनि गोरबोनि दाउ मैना नोंदि आंनि जिउनि आंगो सना जारौ गुस्थिया नोंनि बेसे समायना नोंनि देंखोआ बेसेदि गोसोथावना जोंनि अनलायनाया बे मुलुगाव गोसारलांगोन जोंनि अनलायनाया बे मुलुगाव गोसारलांगोन खानाय रुंबांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बारदै सिखोला जानानै आं नोंनि अखोराङाव बिरलांगोन आं बारदै सिखोला जानानै आं नोंनि अखोराङाव बिरलांगोन आं सोमखोर जोमै जाना नोंखौ बरायगोन आं सोमखोर जोमै जाना नोंखौ बरायगोन आं फैलाव बुहुमा जों सानैजों दावगालांगोन फैलाव बुहुमा जों सानैजों
रेजें समायथाव गैया बे मुलुगा फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बेसे मोजां बिखा फांदां नोंजों रुजुथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव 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 ए माथो आदा सफैबायलाय औ बहा जाखो गुवाहाटियाव जानाय नङा साननानै सिदा शिलंआव थांखादां जेन थेन जानायसै एडमिसनबो लाखाबोबाय आं ए होमबा एडमिसनबो लाखाबोबाय औ फाराङा थोदों एडमिसन लाखानो जेने थेने दे हामदों दे नानि दै लाबो दे दे गोबावब्ला एडमिसनखौ मोननायसो नंगामोन नंगौ औ फार्स्ट क्लासआ मालानिफ्राय जागोन थाबै जागोन होनना बुंदों ए थाब थांबानो जाबाय दे मालाथो थांनो सानदों समफोरालागै थांसै नामा नङा दा दैया खोरोमदाव मा आंथ' गाबोन थांसै बेसे समाव फुङाव थांसै नोंनो मोजां फरायदे हा जागोन दे थादे दे ओंखारबाय औ थादे दे थांदे आइ दे मोजां थाहैदो दे जागोन दे थांदो खोरोमदाव थादो दे दे थांदो थांदो दे आदा दे थादो बयबो बे बाराव आदा बुगदावा एमएलए दारायगोन बुगदआ एमएलए दारायगोन बेवहाय आंहा मा जानो इसोर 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 नङा माने नोंथाङा बिथांखौ इलेक्सनाव मदद होगोन ना होआ जों बेखौ मिथिनो लुबैदों इलेक्सनाथ' दानो जाया माने जाबा आरोखि माने इलेक्सना जाब्ला बुगदआ गाखोगोन आरो नोंसोर बायदिनो आंबो मदद होनांगौ औ माने होयोबा मोजां जायो आरोखि इसोर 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 आरो होआब्ला होआब्लाथ' गाज्रि जानो हागौ नङा होनबा आदा इसोर माने खोथाया बिदि नंद्राया जों खौसेयै बिथांखौ मदद होनायनि खोथाखौ सानदों आरोखि नोंसोर जुदि बुगदौनि दालालि जाना फैदोंब्ला होमब्ला खोथाया मोजां जायाखै इसोर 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 आरो जुदि बिदि नङा होमब्ला बुगदौखौ मदद होनांगौ होननानै आंनि खाथियाव दाफै खोथाया इयुनाव गायजागोन बिदि सिगांनि खोथा आंनि खाथियाव दाफै नाग्ला मा खालाम जाखो आदायसो मा खालामनाय जाखो मालाबाबो मालायनि दालालि जानाय आंनि खाथियाव दाफै खोथायाथ' बिदि नंद्रायालै नोंथां खोथाखौ बुजिनो आंहा बाखि गैला आरो जुदि मोजां खोथा दंब्ला रायलाय बुगदौनि दालालि जाना फैमारदोंब्ला दानि बेनिफ्राय ओंखारलां इसोर नोंथाङा जुदि दालालि सानथारबायब्ला जोंहा बुंनांगौ आरो जेबो गैला नाग्ला थुदो तु इसोर फै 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 दालालि खालामनो फैदों बहाय खोरोमदाव नों आंखौ गारनानै जेरावबो थांनो मोननाय नङा दैमु नोंखौ गारनानै आंबो जेरावबो थांनो गोसो गैया नाथाय समाखि जोंखौ अराय बेबादि थानो होगोन मानो होआ जानो खोरोम समायनायनि मेगन गोसा दैमु बे आंखौ सासे नङा सानै बिमानिफ्राय आनज्राय होबाय नोंनिफ्रायबो जे आनज्राय होआलासिनो थागोन बेखौ सोर बुंनो हानो नों आंनिफ्राय आनज्रायलांनांगौ जायोब्ला हयथ' आंनि बे जिउआबो अराय समनि थाखाय आनज्रायलांनो हागौ खोरोम दैमुनो आं दि नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो दैमु नोंना रिजाल्टआ मा जाखो गावराव गैया खांग्रांबाय
मालाय मेब्लाया पास जाना शिलं सहैबाय मालाय फरायनाया मोजांखा नालाय पास जाबाय हा दालाय होफिननो सानदों ना माथो सानदों मा साननो जेबो सानाखै माथाया गैया पास जानो आरो माबा मोनसे साननायखौबो मिथिया जाम्बा नालाय इसिबां जाम्बा मानो एफा दाउन होग्रा मानसिखौलाय दाउन होजानाय मानसियानो बियो फैसा बुथुम आनजादाव नामावल' ज' जों थांगोन बर्डआव माबायदि रिजाल्ट गाज्रि जायो नायनि एकेबारे अके मिथिबाय जाम्बा भेरि इजि प्रसेस माय डियार फ्रेन्ड जागोन नोंसोर जुदि मदद खालामोब्ला आच्छा मोनसे गोदान खोथा मा खोथा ओइबार इलेक्सनाव आं गाखोगोन नों मदद खालामगोन ना खालामा आरे नों गाखोनाय आं गाखोनाय एखेयानो खोथा जेबो फाराग गैया नाथाय मोनसे खोथा देरहालांनायनि उनाव मिथिबायथ' नोंसोर देरहाहरनो हागोनथ' मानो हाया जानो हाथारगोन आरे मिनिस्टार खालामथारगोन जोबोद गोजोनथाव बाथ्रा होमबाथ' फरिखा हाव जासिगोन अरे बाबू फोरम दोसलाय इसो मा जाखा माने मोनसे मोजां खोथा दंलै बाबू फोरमथ' मा खोथा माबा थाबायनो बुं जा टाइम गैया एसे थाबैनो बुंबा मोजां जायो मानोना जोंहा टाइमा गैमारा आरोखि माने नोंसिना आफाया आरोखि बेबाराव इमिले दाराय नागिरदों नोंसोर बयबो साख्रि जादो इसोर आफानो खोन्थाहै बेबाराव नोंसालायबो गाखोगोन होननानै खोन्थाहै मोजाङैनो इसोर बे बाराव बोरायनि चान्स गैया नाब्ला दं सेंग्रानि जुग जाहैबायथ' इसोर फिसा गाज्रि जालाया होनबा बेखायनो आफाखौ जनो थिनै इसोर खोथे गायजागोन नाब्ला मोजां गाज्रि आफानो खोन्थाहै बेयावबो थाफै नोंलाङा बिगुरा दिखाय देवाने खालामनो फैदों देवाने बाथालि थैब्लाबो सुरेना नोंखौ मदद खालामनो गैया नोंसोरल' थिग था जाहाथे बियो आंनि हेंथायै दस्रा मानसिफोरखौ आवलायनो हाया बेखौल' गोख्रों नोजोर जागोन बाराबा दुग्रुआव मोनगोन बे सिनायाखै बे साला मानसिखौ बारा नायना थाजाया बेबायदि थिफुलाखौ जेयाव फोनांनानैसो गारगोन आं बे सालाखौ नोंल' खालि समा फैग्रोथों नङा होमबा जागोन इसोर मा जाखो नाद्ला दं मा जाखो दाबुसै इसोर बारा रांखायबाला दै लोंना लाग्रोदो जिरायना लाग्रोदोलै नाद्ला इसोर दैखौ लोंग्रा लाग्रोनांगोन दे इसोर नै दै ग्लाससे लाबोलाय फासथि एसेबां गारमाफोरा हलायखोब्ला नोंखौलाय नाद्ला भाई खोथाखौ खोनाब्ला नोंसोर हाबो दै गांगोन सोर लोङो दैखौ नै नाद्ला दं लोंनोनो लाबोआसै लाबो लोंग्रा लाग्रोथारसै आङो लोंना लादोलै नाद्ला भाई होमबासो मेंगासिगोन नोङो एफाग्रा दै गांगासो मैया बारा लोंदोंदां माथो थं दाबखांबाय इसोर बिदि नङालै 9 बाजि दं थांदो इसोर दे बुंदो दाना नोंस्रानि बाबु सरन्थ'आबो बे बाराव इलेक्सन गाखोगोननो बे जेब्लाबो जानो हाया इसोर जानो हाया माने आंखौ जा खालामनांगौ खालामना हरबाय माननिफ्राय सनमान खनदोनासै मा खालामा इसोर मा खालामा माने आं बुंदोंमोन फिफा फिसाला गाज्रि जालाया होनबा बेयावनो आंखौ गस्लाव हमनानै बुंबाय गाज्रि मोजां आफानो खोथाय बेयाव उल्था दाबुंफै नङाब्ला बिगुरा जिगोन जाव इसोर
आंनि हेंथायै थाङोब्ला रावबो रेहाय मोननाय नङा फिसा जानानैबो आंनि फिसाब्लाबो बे जुदि बादगा खामानि मावोब्ला आं बेखौ सहजै हगारनाय नङा जोंहा सरन्त बाबुआ खोथाखौ मोजाङै सानब्ला हामगौमोन खोथाखौ सानगोन भट होग्रा रायजो राजाफ्रा सोरखौ देरा होनाया मोजां आंखौ ना आफाखौ आफा देरहालाङोब्ला बिधान सभायाव बेफोरबायदि मेगन गोजा देखाय नाथाय बे न'आव नङा कुट्टा आंनि फिसा जानानै आंनि हेंथा खामानि मावनो ओंखारदोंना राजखान्थिनि बेलायाव फिसाफोरजों जेबो सोमोन्दो गैया नोंसोर बायदिया बिधान सभायाव थांनानै चेयार टेबोल बुफायनो जेबो गोहो गैला आरो समायलाबो आंनि सिनाय जागोन ना नङाबा दानि सिनायसो गावथारगोन मा जाखो सिलायनि गुलिजों नों सालाखौ सिगिनो हानाय नङा आफा बिदि नांलाय नांगौ हाजि हां आयै आफाखौ मोजां बुजाय जाहाथे बे इलेक्सनाव गाखोआ आरो नोंसोरबो थिखा साला नोंखौ गावथारगोन आंनि फिसाब्लाबो नोंखौ गावथारगोन दिनै दरा मा गुलिया जोब्बाय कुट्टा आगान से दावगाय जिउआ जोबलांगोनबो सारन्त नों खेला दोनदोनिफ्राय खेला खालामनो दाथा बे न'आ नोंनिल' नङा आंनिबो आरो मोजाङै था न'आ साफा साफा गावथारगोन 아이디모 맞아요. 능다쿠는 나와 능나와거든. 조자 칸세. 근데 항마발리나 나비 까분 친구들 그럼 나고 그거로 나 그냥 집이랑고. 작은 거의 작은데 자들 그럼 항자배네 네 아무 나오지 않지. 가면 그냥 나는 괜찮아. 거름다고 마마이 नों गाबोन बाबु मेब्लानो रां गोजानै होना फैब्लाव थांनाय समाव बारा रां मोनलाङाखै बियो आं थाबैनो हरगोन होनदोंमोन बेनो जागोन दे गाबोन फुङाव थांबानो जाबाय जागोन
अखोरांनि सान जाना नोंदि बरायो नोंनि अनसुलि सावगारिया आंजों गेलेफैयो जोमै अखोराङाव नों मुंनि जाना गोसारो मा मुंजों लिंगोन सना मिथिमोना मा मुङा समायगोन मिथिस'आ मादि हायना होखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव गोसो जायो बिरलांनो नोंजों आंजों अखोरां साया आंनि मिजिंआ जोमै जाना नोंजों गेलेयो अखोरां सायाव गोसो जायो बिरलांनो नोंजों आंजों अखोरां साया आंनि मिजिंआ जोमै जाना नोंजों गेलेयो अखोरां सायाव मा मुंजों लिंगोन सना मिथिमोना मा मुङा समायगोन मिथिस'आ मादि हायना होखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव आं थांसै आमाय दे राङा रोजानायनि बारा दं जागोन माखासेखौ नों गारि भारा आरो जानायनि खरस खालामदो गाबोन फैफिन दे जागोन दे मोजाङै रायलायना गोमागोन दे थांसै आनै दे मुं दे मा खालामदों मेब्ला माथो दिहुननो हाखा आं थाग्राखौलाय सोंनानै फैदों मारै न' खबरा बयबो मोजां मा जाखो खोरोम आंनो जों लाबोदोंमोन आं गैला माथो सोरबा सहाय नामा गैला है जेबो नङा दे नों थांनानै आफानो बुंदो बेनिफ्राय थाबैनो लाना फैदो आं थांनोसै होनबालाय माने गाबोन थांदो ना गोसोखौ मोजां मोनथांसै आं थादो दे बिदिब्लालाय आंबो रिभल्भार गंसे बायनांगौ जाबाय मानोसै बेखौलाय मै गावथावा मोसा गावथावालाय आजिखालि मै मैसानि जुग गैलालै
मानसि मोसानोसो जुग जाबाय आंबो फिसा फिसौ लिडार जाहैबाय नालाय नंखायनो गावखौ बासायनो एबा मानसि मोसाखौ सिगिनो रिभल्भारखौ नांथारगौ जादों आदायसो मा खालामदों ए नै नोंबाजैजों माबा माबि रायलायगासिनो दं फै जिरायफै दे जागोन दे रिभल्भार गंसे बायोनो नों दा लिडारा नंखायबो नङा आदानो गंसे नांथारगौलाय बाजै नुवाखै दाखालि सरन्थ'आ रिभल्भार दिन्थियाब्ला बिफाजों गेलेथारसिगोन इसोर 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 हा मानोसै आरो मानोबाव इलेक्सनाव बिफायाबो गाखोयो फिसायाबो गाखोयो बेखौ लानानै सानैजों जालायखेथारदों जा जालायनांगौ जालायथारदों बिफा फिसानो गावथारलायनो नागिरथारदों सोर माथो इलेक्सननि थाखायनो बिफा फिसा गावथारलायबाय बिफाय नांलायनायावबो रिभल्भार नांगौ जाना फैदोंलाय बाजै आजिखालि आंनाथ' रायबाबो जाया बुनो नागिरबाथाय माबा उल्थासो आंनि खाब्रायो ओंखायनो रिभल्भार गंसे मोनब्ला आंहाबो आमुखिखौ दबथायनो एसे गोरलै जायो आरोलै बाजै बिसि गावनोसो रिभल्भार नांगौ आरो नोंसोरनो गावालाय बाजै सिगिनानै गावनि खबियाव लाबोगोन आरोखि इलेक्सननि सिगां सिगां गंसे लाथारलै आदा नों नायनोबा सोर दिनै खोथालाया नायनोसै आं बेखायनो पुलिसनि साख्रि नागिरदोंलै आदायसो सिलाइ दांनो मोननायनि माथो दाबो जायाखिसै आदायसो जागोनलै नाब्ला आं नाजागासिनो दं नाथाय पुलिसनि साख्रि नागिरनोब्ला बेल' रांजों जानाय नङालै बोरो नों आंनो माबा जरासे होफैबावनो होननाया खोमानिया जागोन गाबोन समफोरो लाबोनो होफै थागोन आङो दे नाब्ला नोंनिया थाबबानो आंनियाबो थाबलै बिदिब्ला थांसैलाय आदा दे आं हले साख्रिनि थाखायनो हा हु फानसाबायलै दा सनायाबो थांसिगोन मोननाय बादि नांना होबानो जाबाय नों जिंगा दासैलै नाब्ला आं दं सिया आदा सिया दे आदा थादो बाजै थादो इसोर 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 राङाथ' गबजोब्बाय साख्रिया होनो हायाबासो सनाखौ होफैमारब्ला सुखिदारखौनो खालामना होनसै खोरोमदावखौ दस्रायाव थांना फरायनो थिनदो हामाया थैजासिम बेनि थाखायनो जोंहानो बैलांबाय जाम्बि जाम्थिब्लाबो सिबाय बेसेबांदि गिदिर मिजिं थिनानै दंमोन बियो गावनि खांनाय फिसाखौ बिए पास खालामहोनो नाथाय हायाखिसै बियो गावनि थिनाय मिजिंखौ मोगथां जाफुंहोनो थैनाय समाव खाराव माराव खावलायलांदों बियो गावनि फिसाखौ जेने तेने बिए पास खालामहोनो दिनै जुदि जों खोरोमदावखौ होखारहरोब्ला बेसेबांदि इनाय जागोन नों खेबसे सानलाय फुलसै इनायखौ सानब्ला संसाराव सोलिनो हाया एफा गिदिर सेंग्रा सासे मानि ओरैनो फिसिगारनो हायो आरो बेखौ फारसेथिं मावग्रा दांग्रा गैया ओंखाम ओंख्रि संनाया खम खस्थ' आंसो मिथिगौ बेफोरखौ नों अजारालाय मा मिथिनो बबे गसाया नोंखौ बिमा दाना हरखो आं एसेबो बुजिनो हायाखिसै फुलसै नोंखौ फैबाय खोरोमदाव बागुआ मोजाङै दंथ' खोरोमदाव मा जाखो माफोर जादों नामा खोरोमदाव नों हरनाय रोजा रांखौ आं आरो खावजालांनो आमानि रांखौ खावजादों बेफोरखौ मा होनदों नों खोरोमदाव एसेब्लाबो जानो हाया रांखौ नोंसो लाखोमादों आनै नों लाखोमादों फुलसि आनै आं नोंखौ मा होननानै फोथायहोबावनो आंनि भाग्यआनो गाज्रि खोरोमदाव दिनैनिफ्राय नोंहा बे न'आ जायगा गैला फुलसि आयै आनै नोंनि बिथोनखौ रुजुनानै आं दिनैनो बे न'निफ्राय ओंखारलांगोन खोरोमदाव आं थासान्दियाव नों बे न'निफ्राय दाथां आं होनदों बे न'निफ्राय दा नों ओंखारलां फुलसि इसेबां अन्थाइ बिखानो सासे मावरि गथ'खौ होखारनानै दुखुनिथ' आरो फोजोबनो नागिरदों नों दा नों ओंखारलां पापि नङाब्ला खोथा दिगदार जागोन आनै आं ओंखारलांगोन खोरोमदाव नों थांनाङा खोरोमदाव नों थांनाङा आं थानायाव नों जेबो दागि आं आरो फिन नोंसिनि न'खौ अरफोजोंला सनानि संसारखौ आं थेर बेथेर खालामला खोरोमदाव नों थांनाङा आं थानायाव नों जेबो दागि आफा नों खोरोमदावखौ लाखि आफा नों खोरोमदावखौ थांनो होनाङा
नों दाथां फिसा नों दाथां नों दाथां खोरोमदाव दागाब दैमु दागाब आंनाव फैगोन दैमु दागाब हादो दैमु खोरोमदाव हादो नों दाथां खोरोमदाव आयै नोंनि न'आ बबाव सोर जाखो नों फिसा आंखौ आइ होननानै गाबज्रिदों आंनि न'खौ सोंदों आं सासे बिमा बिफा आन्दायजानाय दावसा मावरिया मालायजों रायजानाय नोंनि गुबै सिनायथिया मा फिसा आंनि असे बिमा बिफाया बे संसाराव गैगोना गैया आं बेखौ मिथिया नाथाय जाय बिमाया आंखौ खांदों फोरोंदों फेदेरदों बे बिमाया आंखौ बे संसाराव नागारनानै मावरि खालामलांबाय थैनाय समाव आइया गाव बैलांनाय सुरेन माहाजोननि न'आव आंखौ गथायलाङो आरो बिए खिनिखौ पास खालामनो खावलायलाङो नाथाय आइ थैनाया दिनै दानबाल' जादों बेयावनो आंखौ बारा जादों नुनानै मालायनाव थांनानै फरायनो थिनदों गावनि बिमा बिफाया थायोमोनब्ला गावनि न' बां थायोमोनब्ला दिनै आं बेबादि अबथिराव होखाजानाय नङामोन दागा फिसा दागा बिदि गाबबा आंनि बिखाया गावो नों मुगैया मोजोमाबा नों आंजों थानो हागोन फिसा नों बिदि थानो हागोन औ फिसा आं जाबा जागोन आं रानबा रानगोन नों बेहायनो थानानै फरायदो आयै नों बेसे अनसुलि आयै गमामायैनो नों आंनि बिमायावसो जायोमोनब्ला नों दाबो गावनि असे बिमा सानना ला फिसा आंहाबो बिखाया लांदां संसाराव हारसिं नों बायदि अनथावथाव सेंग्रा फिसाखौ बे अराय स्रि लांदां बिखायाव बजबना लानो मोनोबा आंहाबो इनायनो गोजोनगौमोन आंनि फिसा हौवायाबो थायोमोनबा नों बायदिनो जाबायमोन नोंनि फिसा हौवा औ फिसा आंहाबो नों बायदि सासे फिसा हौवा दंमोन नोंनि फिसा हौवाया मा जाखो आयै खोनासंनो नों फिसा दुखुजों गेरेबबोनाय आंनि सिलिंखार जिउ जारिमिनखौ खोन्था आयै मिथिनो लुगैदों आं नोंनि जिउ जारिमिनजों लोगोसे नोंनि फिसा हौवानि खोथाखौ खोनासं बिदिब्ला नोंनो गासिबो खोन्थाखौनो खिन्थानानै आंनि जिउनि रुजुनखौ हायै दुखुखौ एसे रेजें खालामनि दिनैनिफ्राय 20 बोसोरनि आगोलनि बाथ्रा आंखौ सासे सेंग्राया मोजां मोनोमोन आंबो उनाव बिनि मोजां मोननायनि बानाव मिथिस्लाबाजासे बोनजालाङो आं
साख्रिखौ मोनलांनो लाना थांगोन नों आंखौ थगायनो मोननाय नङा आं थगायासोना आं जेब्लाबो थगाया थ' थांदिनि आंनि गोरबोआव गथ' थानायखौ मिथियो खोथाया लासैनो हौवाबां जालाङो मानसिफोरनि तिरस्कारि आरो सोंखारिनायखौ सहायनो हायैनि आइ आफाया आंखौ न'निफ्राय होखारहरो ओंखारनानै बेल'निफ्राय आरामसालि बेनिफ्रायनो बेल' जाया गैया बिदिनो आरो गोरलैयाव गासिबो दंनाय आरामसालि अमाखौ गासिबो खालामजोबो खालि सोलोंनो हांगार जानानै गोदाव सोराव आं मोनसे हस्पिटालाव गथ'खौ जोनोम होयो
जानाय लोंनाय थिग गैयैयाव उनाव आंहा खुवाथि जालाङो सानसे आं थाबायनो हायैनि लामायाव गोलैनानै थायो गथ'नो गाइखेरजोंनो आंहा बोलो गैया जालाङो मोजाङै गाइखेर मोनजायैनि गथ'आ आंजों एनायैनो खस्थ' मोनफाबाय मा जाखो नों बे गथ'खौ लां आंजों थाफाबा थैगोन बियो धोन जागोन लांनानै फेदेरहैदो लां न' हरदो बिदिब्ला दिनै फिसाया थांनानै दंबा निस्सय नों बादि जाबाय आयै नों दा गाबायो नोंनि फिसाया थांनानै दङब्ला निस्सय सानसे लोगो मोनफैफिनगोन नोंखौ ओंखाम जायै आं जाया आफा ओंखाम जायाबा मा जानांगौहाय नों गावनि फिसाखौ सानसे ओंखाम जायाब्ला थैजानो गियो नाथाय मालायनि मावरिया फिसाखौ ओंखाम जायाबा थैजानो गिया दैमु खोरोमदावनि खोथाखौ जानो बावनो आइ नों आंखौ सिथारनानै गार थेवबाबो आं खोरोमदावनि खोथाखौ बावनो हाया जेब्ला गौमानि खोरोमदावा बे न'आव सफैफिना अब्ला गौमानि नोंसाजोआबो ओंखाम जाया औ नों आंखौ सिथारनानै गार बिदि जागोन होनना मिथिखाखौ गोरलैयावनो गारथारना गारगौमोन आं आइ नों मानो बिदि जाखायो नोंथाङा मा माबा न'नि बिगुमाया औ सोर जाखो नों आंनि मुङा हादां आं दुधनैनि जिराय जागोन मानोबा फैदोंमोन आं फैनाया नोंस्रानि थांनाय हरखौसो खबर लानो फैदोंमोन दिनै बुरजा बोसोर बारलांबाय नोंस्रानि सोरमोनथाय बेनो आं बै लांगोनायावनो खांनो होलांदोंमोन अ नोंसोर खांनो होलांदोंमोन नामा औ गथ'आ दङना गथ'खौ जोंहा खाङाखैमोन जोंहानाव थानाय सासे रावबो गैयै बिमायासो खांदोंमोन दिनै बे गथ'नि खांनाय बिमाया थैबाय आरो गथ'आबो जोंहानिफ्राय ओंखारलांबाय माला ओंखारलाङा दिनै सानब्रैसो जाबाय नोंथाङा मानो गाबदों दुखुनांथाव लाजिनांथाव बाथ्रा नोंथांनो खोन्थायाब्लाबो जाया बे गथ'नि मुङा खुरुमदाव बियो बे न'निफ्राय ओंखारलांनाय लोगो लोगो जोंहानि फिसा हिन्जाव सासेयाबो ओंखाम जाया दै लोङा गाबगासिनो दङ नोङो बोरैबा बे गथ'खौ लोगो मोनोब्ला जोंहानिसिम फैनो हो आरो बेफोर गासिबो खोथाखौ खोन्थानानै हो बेबा बबाव थांखो सोङै सोङै थांब्लानो मोनगोन आं बे गथ'खौ नुयोमोनब्ला इनायनो गोजोनगौमोन मानोना बेखौ आंसो खांनो होदोंमोन मावरिया गथ' आंजों थानो हागौमोन बियो होमबा आं थांदिनि नागिरलांसां गथ'खौ लोगो मोनब्ला बुंथार आरो फैनो थिनथार जागोन दे थादो दे
नोंथाङा खोरोमदाव होननाय सासे सेंग्राखौ सिनायो नामा? बबेनि माने सेंग्राया ओंखारबोनाया साननैसो जाबाय। बेनिखायनो नोंथांमोननि खाथि खाला मावफोर दङ नामा होननानै सोंनाय जाबाय। सानैसो जाबाय? बै बरिनि न'आव सासे सेंग्रा दंफैयो। बेसो जाफैबायगोन नामा? नंगौ नामा? अबहाय? बै नुहुरनाय दुब्लिनि न'आनो। जागोन दे होमबा आं थांसै दे। दे। आं मोनसे खोथा सोंनो हागोन नामा? सोर जाखो? सोर जाखो माने नों आंखौ सिनायनाय नङा। आं बेसेबां गोजान मानसिसो। आं खोथा मोनसे सोंनो हागौमोन नामा? सोंजागोन। बेयाव खोरोमदाव होननाय सासे सेंग्रा फैदोंमोन नामा? फैलायथो। एसे लेंहरलाय। मानोथो? एसे खोथा सोंनो आं। नै बाबु। मायै? बिथाङा माबा खोथा सोंलांनो। माबा खोथा आयै? नोंनि नामा खोरोमदाव नङा होमबा? औ। नोंथाङा माबा बुंगोन नामा? जिराय। आंनि मेगनाव नोंसोरो गोजाम सिनायलायनाय। आंथ' सिनायथारा माथो। आंहाबो नोंखौ मालाबा लोगो मोननाय बादिसो सानदों। आंनि साननाया नङाबो जानो हागौ। नाथाय बे गथ'खौथ' आं सिनायथारो। आंखौ सिनायो? औ, दा नों बोरै देरदों आं मिथियाब्लाबो आं नोंनि गोरलै जिउनि खोथाखौ मिथिथारो। नों बेफोरखौ मा बुंदों? औ। आंनि न'आ खाथियावमोनब्ला नों आंजोंनो खांजागौमोन फिसा। नोंनि असे बिमाया नोंखौ आंनो गोरलैयावनो गथायहरदोंमोन। नोंनो गथायहरदों? औ। आंहा लामा गोजानखाय लांगौमानि गाइखेर रसा नांनाय खुदियाया माबा जानो हागौ साननानै बेनो गथायहरदोंमोन। आंनो दि बे खुदियानो बोरै मिथिखो? गोबां दिननिफ्रायनो नोंखौ खौलानो सानब्लाबो आं फैनो हायाखैमोन। बे बोराय बैसोआव थैनायनि सिगां नोंखौ नुवाब्ला गोजोननाय नङा साननानै आं नोंखौ नागिरना फैदों फिसा। नोंखौ खांनो होनाय न'आव हाबनानै आं मिथिबाय नोंखौ खांनाय बिमाया गैलिया। लोगो लोगो नोंबो बे न'निफ्राय ओंखारबोबाय आरो आंबो नोंखौ नागिर बिसिम सफैबाय। आं दिनै गोजोनबाय फिसा। नोंनि दुखु जालानि गेजेरजोंब्लाबो एफाग्राब मानि देरबोबाय। नों बबेनि सोरनिफ्राय मोनबोआ गथ'खौ? बै गामिनि लामा सेराव गोग्लैना दंमोन बिनि बिमाया थैहां थैहां जानानै। आंबो बै लामाजों थांगासिनो दंमोन। आंखौ नुहुरनानै बियो आखाइ फायख'ना लिंहरो। आं थांनानै नुहैबाय बिनि बिखायाव सासे गोरलैया गाइखेर सारनानै दंमोन। बियो उनाव आंनो बे गोरलैखौ खांनो हरो। आं लानानै लामा गोजानखाय खुदियानि जिउआवल' बासिथोंसै साननानै सासे हिन्जावनो खांनो होलाङो आरो बे हिन्जावानो खुदियाखौ खाङो। होमबा नों आंनि फिसा? आयै नोङो? औ फिसा। आंनो बै हत'सुरिया थैनो रोङै नोंखौ खांनो हरनाया? आयै। फिसा। आंनि साननाया थिगानो जाबाय। नोंनो नङामोन होनबा बै गथ'खौ आंनो नों खांनो हरनाया? औ आंनो। बै समाजजों मुगैजानाय बिमा बिफाजों होगारजानाय दासिमबो थैनो रोङै जिउआ आं जाबाय समाजनि फारसे सिरिनाय बिबार। रावनिबो फुजायाव सोलिया आं। आयै नों दा गाब आयै। दिनै आं गसाइनाव नोंखौ लोगो हमफिननो हादों। दिनै आं नोंखौ मा होननानै रायदावबावनो मा होननानै फुजिबावनो आंनि खुलुमनायखौ नाजावदों। हामबाय फिसा हामबाय। सिखा आंनि गोजोननायखौ मा रावजों फोरमायबावनो? आंनि रंजानायखौ माब्रै आं खोन्थानो? नाथाय मोनसे बाथ्रा। मा बाथ्रा बुं? नोंखौ खांनाय बिमाया नोंखौ जाय न'आव गालांदोंमोन बिनि फिसाजोआ नों फैनायनिफ्रायनो ओंखाम जाया दै लोङा गाबगासिनो दङ। गाबगासिनो दङ? औ। बिफाया गाबै गाबै आंनो बुंहरदों आरो नोंखौ लेंहरथारदों।
आयै नों थाथ' आयै नोंथाङाबो थाथ' माहाजोननि फिसाजोनि अबस्थाया गाज्रिथार नंगौ औ मा जाखो फुलसिरि नानिया दरजा बनायना थाबाय एरखावफै सिखालाय सिखा आइ दैमु दैमाय मा जाखो नों फिसा मा जाखो आइ दैमु आइ फुलसिरि खोरोमदावखौ नागिरना लायथां नङाबा बासिनाय नंला बियो आइ दैमु खोरोमदावखौ लेंहरना मानसि थिनहरदों नों नायखां फिसा दैमु फुलसिरि खोरोमदावआ फैदों थां गैला फैथां दैमु खोरोमदाव फै न' सिङाव दैमु नों सफैबाय खोरोमदाव औ आमाय दैमु नों मा जाखो दैमु सिखार दैमु खोरोम नों फैबाय औ दैमु आं फैबाय सिखारदो दैमु सिखारदो नों थांलाना खोरोम आं थांला दैमु आं थासिगोन सिखारदो आफा खोरोमा थांलाना थांला फिसा खोरोमा जोंहानाव थासिगोन आइ खोरोमखौ नों लाखिसिगोन ना औ फिसा खोरोमा दिनैनिफ्राय जानाव थासिगोन आइ बिसोर सोर दैमु बे आंनि आइ असे आरो बे आंनि जिउखौ बासायनाय बिफा नों आंनि फिसानि जिउखौ बासायबाय बे गासिबो गसायनि अननाय खोरोमदाव नोंनि बरादा जोबोद मोजां नोंनि बिमा असेखौ मोनफिननो हादों बे गासिबो गसायनि गेलेनाय खोरोमदाव दिनैनिफ्राय आंनि बे फिसा हिन्जाव दैमुखौ नोंनो गथायना होबाय नोंसोर सुखि जा फिसा नोंसोर सुखि जा गोसोफ्राव जेबो दासानसै सिखारदो आइ दैमु सिखारदो आइ दैमु आंनि आइखौ खुलुमदो हामबाय फिसा हामबाय नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि